दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 66थि जोनोम सान थामहिनबा फरायसा सान फालिदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि फनिन बर', बिजनी दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोम दालाय एबसुनि आफादगिरि आरो नेहाथारि, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजु कुमार मुसाहारि, सोलोंथाइ नेहाथारि थेबास्रोन, ट्राइबेल संघनि नेहाथारि आरो गोबां फरायसाफोरा। दिनै बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 66थि जोनोम सान बेखौ दख'रानि साखाथियावनो सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। दिनै फुंनि हाबाफारिया जोब्बाय, फिरफिला बिरहोनाय, बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय, बेवहाय चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु कुमार मुसाहारि बिथाङा नुजाथिफैदोंमोन। दिनैहाय बिनि उनाव बड'फानि सायाव बिबुंथि बादायलायनाय हाबाफारि लादों। गोजौ फरायसालिनि फरायसाफोर थाखो 9 आरो 10नि फरायसाफोरखौ लानानै। दा जोंनिया फरायसाफोरनि बादायलायनाय हाबाफारि लानायनि थांखिया बेनो, जाहाथे साफ्रोमबो जोंनि बर' फरायसाफ्रा बड'फानि जिउ खौरां, जिउ सानस्रिखौ मोनथिनानै लायो आरो बेफोरबायदि बादायलायनाय हाबाफारि लायोबासो फरायसाफ्रा बड'फानि सायाव फरायनो मोनथिनो खाबु मोनगोन। दा बेनिखायनो जोङो बड'फानि जिउ खौरांनि सायाव बिबुंथि बादायलायनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। दिनैहाय बड'फाया 1952 मायथाइनि 31 मार्चआव क'क्राझार दतमानि बरागारि होननाय गामियाव जोनोम जादोंमोन, मोनसे गोरिब न'खराव। बिथाङा गोरिब जानानैबो गावनि सोलोंथाइ लानायखौ गाराखै, गावनि गोसोनि साहस, गोसोनि बोलो, नाजानाय जोंनो बिथाङा गावनि फरायनाय बिथिङावबो जाफुंसार जानो हादों। बिथाङा गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय MSc खालामदों। बिथाङा हारिखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन, बर' हारिखौ, बियो गावनो हारि सिबिनायनि थाखायनो बिथाङा गावनि इनकाम टेक्सनि साख्रिखौ गारनानै दिनै बर' हारिखौ सिबिनो ओंखारबोदोंमोन। बिथाङा 1987 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान लानानै सोमावसारनायखौबो लाबोदोंमोन। दिनै बिथाङा एबसुनि आफादगिरि जानायनि उननिफ्रायनो बर' हारियाव गोदान मुगा फैदों होननानै गोबां सानसुमैफ्रा, बिजिरगिरिफ्रा बुंदों। दिनै बड'फा आफादगिरि जानायनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनानै आसामाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामियाव थांनानै बिथाङा बर' हारिखौ जांख्रिखांनाय लाबोदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन, सोलोंथाइनि सायाव बयबो जांख्रिखां, दिनै हारिमु बिथिङाव बयबो जांख्रिखां, आबाद बिथिङाव बयबो जांख्रिखां, राजखान्थि बिथिङाव बयबो जांख्रिखां। बिथाङा बर' हारियाव जांख्रिखांनाय लाबोदोंमोन। आरो बेबायदिनो बिथाङा आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन लांदोंमोन। बिथांनि आफादगिरि जानाय समाव 5थि खेबसिम बिथाङा 3 खनायारि सावरायनायखौ मोनदोंमोन। नाथाय दुखुनांथाव, बर' हारिया बिथांनि जि हाबा मावनाय बेखौ गोलाव सम मोनाखिसै। 1990 मायथाइनि 1 मेआव बिथाङा मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालाव जिउ गारनो गोनां जाबाय। बिथाङा सावरायबाय थानाय अबस्थायावनो बिथाङा जिउ गोमानो गोनां जादों। बिथाङा जिउ जोबजासिम हारिनि थाखाय हाबा मावबाय थादोंमोन। जिउ जोबजासिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै दंमोन। बिथाङा बुंदों, गावनि बे सानस्रि, बिथाङा सिमां नुदोंमोन बर' हारिखौ मास्टार रेस हारि दानांगौ, गेरेमसा बर' माहारि दानायनि मोनसे सिमां सुजुदोंमोन। नाथाय बे सिमाङा दिनै आद्रा थाबाय। दा बेखायनो बिथाङा गावनि जिउ जोबनोसै समाव बिथाङा बुंलांदों, आं थैलांनोसैयाव आंहा एसेबो दाहा गैया, नाथाय आं थैनायनि उनाव आंनि सानस्रि आरो सान्थौआ थैफालाङोब्ला बेवहाय आंहा जोबनो गैयै दुखु थागोन। दा बिथाङा गावनि जि सिमां, गेरेमसा बर' माहारि दानाय, बेखौ मोगथाङाव जाफुंहोलांनो थाखाय दिनैनि गोथां बर'फोरखौ, गोथां बर' माहारिफोरखौ दिनैहाय खावलायलांदों गावनि जि सानस्रि, सिमां, बेखौ मोगथाङाव होनो थाखाय। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथांनि जि सिमां, बिथांनि जि आद्रा थानाय सिमां, बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। गोबां मिशन लानानै दिनै सोलोंथाइनि सायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै फरायसाफोरखौ लानानै दिनै सोलोंथाइनि सायाव बायदिसिना हाबाफारि जोङो खालामगासिनो दङ। दिनै हारिमु बिथिङाव जोङो खामानि मावगासिनो दङ। दिनैहाय आबाद बिथिङाव जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ, जाहाथे जोंनि बड'फानि सिमाङा मोगथाङाव महर मोनो। बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा
खामानि मावगासिनो दङ। दिनैनि बे बिथांनि 66थि जोनोम साननि गेजेरजों जोङो साफ्रोमबो बर' माहारिखौ खावलायगोन दिनै बड'फानि सान्थौखौ जोङो हमथानानै लाखिनांगोन। बिथांनि जि सानस्रि बिथाङा जेब्लायबो बुङोमोन आं बर', हारायै मेलेमै आं बर', देहायै सोलेरै आं बर'। बे आं बर' बे साननायखौ जोंनि दिनैनि गोदान लाइमोनफोर दिनै थांनानै थानाय बर'फ्रा बेखौ गोरबोआव लानानै जाहाथे जोङो हारिखौ जेब्लायबो बर' हारि हिसाबै सिनायथि होनो खामानि मावगोन आङो खावलायबाय। दिनै बिथाङा बुंदों हारियाव दिनै जांख्रिखांनाय फैनांगोन गासिबो बिथिङाव। दा दिनैहाय जोंनि गेजेराव बिथांनि सानस्रिखौ दिनै गाबज्रिनो नागिरनाय माखासे जोंनि गेजेराव ओंखारदों। दा बिथांमोनखौ जोङो बुंगोन। बिथाङा गावनि लिरबिदाङाव बुंलांखादों जायफ्रा गावनि निजा सार्थनि थाखाय गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हारिखौ अलखदाव खोख्लैगोन बै मानसिफोरखौ बर' हारिया जोलैनि हांगार होननानै फोसावनांगौ होननानै बड'फाया गावनि लिरबिदाङाव लिरनानै गालांदों। दा बेखायनो दिनै जोङो बुंदों दिनै जायफ्रा बड'फानि सिमांखौ गाफ्लेनो नागिरदों बड'फानि सानस्रिनि बेरेखा हाबा मावदों बै बिथांमोना दिनै जोलैनि हांगार होननानै बर' हारियाव सिनायथि जागोन। आङो बिथांमोन खावलायबाय। दिनैहाय बड'फानि जि सिमां बेजों फैनानैनो बड'फानि आलादा रायजोनि सिमांजों फैनानैनो बर' हारियाव मोनथाम गोरोबथा जाबाय। BSc गोरोबथा, BTC गोरोबथा आरो BTR गोरोबथा जाबाय। मोनथामबो गोरोबथाया बर' हारिनि थाखाय मोनफा नङा मोनफा होफैदों। दिनै मोनफ्रोमबो गोरोबथाया मोनसेनि उनाव मोनसे मोजांसिन जाबोदों। दा बेखायनो दिनै BTRआबो बर' हारिनि थाखाय माबा मोनसे होफैगोन। दिनै BTC आव जायफोर गामि दङमोन दा बिखौ बारायनानै सानजा सिमाया बारायनो थाखाय दिनै BTR एकर्डआव लानानै फैदों। BIC आव थाखानाय 95टा गामिया BTC आव हाबाखै, डिसपुटेड भिलेज जानानै दङ। बैखौबो दिनै BTRनि गेजेरजों सोसननायनि हाबाफारि खालामबाय थानाय जादों। दा बिनि गेजेरजोंनो जोङो दिनैहाय BTRनि मोनफ्रोमबो दफाखौ होनांगोन। नाथाय जों नुदों दिनै BTRनि दफाखौ माखासे राजखान्थि खाबु फलानफ्रा PIL होनानै बे गोरोबथानि दफा मावफुंनायखौ पेन्डिं खालामनानै दोननो नागिरदों। दा बेखायनो जोङो दिनैहाय बड'फानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बिथांमोनखौ गोख्रोङै बुंदों जे जायफोर PIL होदों बिथांमोना गोख्रैनो बोखांनानै लाफिननांगौ जाहाथे जोंनि गफुर बिस्वनाथआ जोंनि BTRआव हाबगोन। कार्बि आंलंनि बर'फ्रा ST मोननांगौ। दिनैहाय गोबां एनडिफोरा केस जानानै दङ। रन्जन दैमारिया जेलाव दङ। दा बिथांमोनखौ जोङो जाहाथे थाबैनो उदां खालामनो हायो। दा बेनिखायनो जोङो बे PILखौ बोखांनानै लाफिननो थाखाय खावलायबाय। आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनैहाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जे 66थि जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै गासै बर'नि फरायसाफोर, आबादारिफोर, साख्रिआवलाफोर, बर' रायजो राजाफोरनो गाहाम हामलायनाय बावबाय। गोजोन्थों। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।